नै आब'आ दासो दिल्लीनिफ्राय फैदों हारसिङै थांनो होननायाव 1000 बिलायलायबावोलै आयौ पाब्लिकआव बिदि भिडिअ शुट खालामनो मानोबा पपकर्नफोर Excuse me. Hello everyone, खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय स' दिनै आङो न'आव थांनो थाखाय पेकिं खालामगासिनो दङ ओमफ्राय नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि दिल्लीनिफ्राय क'क्राझारसिमनि जर्नीखौ आङो देखायलांबाय थागोन मोनसे बेगखौ आङो पेक खालामखांखाबाय ओमफ्राय दा मोनसे फिसा बेगखौ पेकिं खालामबावनांगौ आङो 1 मासनि थाखाय थाहैगोन नालाय न'आव लिभ लानानै ओमफ्राय आङो बिराद बुरजा आंनि जिनिसखौनो गानग्रा जोमग्राखौ लांसै आरोखि ना ओमफ्राय दा पेकिं खालामगासिनो नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय ओंखारनानै थांगासिनो खोमसिसि रावबो गैया 4:30 नालाय बेखायनो बांद्राय मानसिफोर गैया होमबाबो थांलाय फैलाय बिराद गारिफोर दं आरोखि ना आङो दा सफैबाय एयारपर्टआव ओमफ्राय दा आङो उबारनो फैसा होग्रोसै आङो दा नै ओंखारबाय गारिनिफ्राय ओमफ्राय एयारपर्टसिम मोनसे दा नायलांबाय थादों आईडी चाहिए सर अच्छा थैंक यू ओमफ्राय आङो दा टिकेट काउन्टाराव फैबाय टिकेट लानोसै उधर है हाँ एक चेक करना है चिकन एक कैबिन में ठीक है Excuse me थोड़ा सा इधर आके हेलो टिकेट मोनबाय नै ओमफ्राय पाब्लिकआव बिदि भिडिअ शुट खालामनो मानोबा पपकर्नफोर गानबोलायबाय आङो आंनि फेभरेट शार्टखौ बिराद फुला फुला जि मोजां मोनो आङो दा आङो नैबे केमेराजोंबो शुट खालामगासिनो ओमफ्राय बेहायबो शुट खालामगासिनो दं एयारक्राफ्टआ एसे गोजानावसो नालाय ओमफ्राय जोंखौ बयखौबो बासजों लाबोबाय आरोना एयारक्राफ्टसिम एयारपर्टनिफ्राय ओमफ्राय दा जोङो बर्डिंनि थाखाय लाइनाव दङ सानाबो जा मोजांनि फुंनि सम नालाय अपने बड़े बैग को ऊपर बने तमाम रखना छोटे बैग को सामने के लिए इनके नीचे रखें आपातकालीन साथ में बैठे अपने बैग ऊपर बने तमाम कक्ष में ही रखें कृपया इसलिए रखें आङो सिटखौनो एकदम लास्टावसो लाखादों आंथ' नै आंना लास्टावमोन नालाय ओंखायनो आंना फार्स्ट बर्डिं जाग्रोदों आरोखि ना ओमफ्राय आङो जिरायबाय जिरायखांनानै नै आंना फांखाया एकदम माने बेनो बिराद हेल्पफुल आरोना जेरावखि थाङा आङो बेखौ लांफाबाय थायो ओमफ्राय क्रुनाव आङो दै बथल बिनानै लाखाबाय आरो आङो डिस्टार्ब खालामनो गोसो गैया मानोना जोंबो एखेयानो नालाय ओमफ्राय डिस्टार्ब मोनो आरो एसे बांद्राय माने बिलु बिला खालामबाय थाबा बेखायनो आङो सिगाङावनो दै बिनानै लाग्रोखाबाय ओमफ्राय फुंनि 3:30 सिखारनाय नालाय नै आंना मोखाङा एकदम माने बिदि जानानै दंजोबो आरो बिराद माने उन्दुनो ओंखारनायनो Enroll today on edit.com or opt to join our frequent flyer program Maharaja Club and experience a woman in hospitality and have a comfortable flight. Thank you. ओमफ्राय आंनि खाथियाव सासे हिन्जाव जिरायदोंमोन आरो ना मेघालयानि ओमफ्राय बियो माने न'आव थांगासिनोमोन ओमफ्राय सैमा लानानै फैफादों बियो दा नै जोंना टेक अफ जाबाय
ओमफ्राय नै दिल्लीखौ गोजौनिफ्राय माबायदि नुयो नायदो ओमफ्राय आङो मोनसे ट्रानजिसन रिल बानायनो नागिरदोंमोन माने बेनिफ्राय बैसिम थांनायनि आं बेनिफ्राय बैसिम बे जायगायाव सफैबाय बेबायदि माने माबा मोनसे रिल बानायनो नागिरदोंमोन आरोखि ना ओमफ्राय टेक अफ जाबाबो गैया माने साफाखौनो नुवाखै फ्लाइटआव बिदिनो आङो जेबो जाखायाखै आं एफा फुङाव जानो बायो ओमफ्राय खालि दैल' लोंनानै आं माने उन्दुला उन्दुलि बिदिनो सफैबाय आरोखि ना ओमफ्राय नै आङो रिल बानायनो होननाया ट्रानजिसन दिल्लीयावबो बेबायदिनो एकदम माने खोमसि खोमसि ओमफ्राय गुवाहाटियावबो नै खोमसि खोमसि आं गुवाहाटिनि एकदम माने हाजो बिराद मोजां नुयोमोन मालाबा मालाबा बाट दिनै नुवाखै आरो जेबो नै दा डिप्लेनिं जागासिनो दङ आंना लास्टमोन नालाय ओंखायनो आङो आरो लास्टआव ओंखारनांगौ जाबाय गुवाहाटिनि टार्मिनेल 2 गोदान एयारपर्टआव आङो फार्स्ट टाइम आगान होजेनदों दिनै नाय मालाय बिदि साजायनानै दोनदों एसे मोजां बानायदों बानायनायालाय माने एसे बेंगालर एयारपर्टजों मुम्बाइ एयारपर्टजों माने बिनि कम्बाइनेसन बिदि होन्दों आरोखि ना मानसिफ्रा होमबाबो जायखिया कम्बाइनेसन बा फल' खालामनाय बा कपि खालामनाय ज' बियो मोजाङानो एसे वाटारफल ओमफ्राय बिराद माने बिफां लाइफां हाग्रा बेबायदि बानायनानै दोनदों आरोखि ना ओमफ्राय एसे जिब जुनारबो नुनाय दङ गोदान एयारपर्टखाय जि फट' खेबदों भिडिअ बानायदों मानसिफ्रा जिनो बेग लाना फैबाय आङो दा बेनो गुवाहाटि एयारपर्टनि टार्मिनेल 2 गोदान एयारपर्ट एराइभेल हल जा गरम थैसिगोन आङो उबारा फैगासिनोसो आंना हारसिङै थांनो होननायाव 1000 बिलायलायबावोलै आयौ ओमफ्राय आङो नांगौबा उबारखौनो बुक खालामनानै हारसिं आराम थांगोन सानबाय आं उबार बुक खालामबाय दा फैगासिनो खामानिबो सोलिगासिनो नै नै आंना उबारा फैबाय ओमफ्राय आङो दा थांगासिनो बास स्टेन्डसिम मानोना आङो बासजोंसो थाङो नालाय न'सिम आंना लेन्डिंआ 9:15 बेबायदियावमोन आरोखि ना ओमफ्राय माने डिप्लेनिं माबा माबि बेग लागौमानि मागौमानि टाइम जानानै माने थागथि आङो 10:30 आव सफैदों बास स्टेन्डआव ओमफ्राय सफैनाय लोगो लोगो माने 10:30 आव बास दंखायोमोन नालाय ओमफ्राय बेनिनो डाइरेक्ट टिकेट लाबाय ओमफ्राय नै आङो फैबायबो आरोना गाखोनानै नायजाला मोखांफ्रानो गलु मलु बोरैबा नुजोब्बाय नै आंबो फैबाय माबा दिल्लीनिफ्राय दासो सफैदों बानायबाय थादो एबार थांदो बारायाव सफैबाय आब'आ नुजायाखै थांसाय हनै गाबज्रिबाय नै आब'आ दासो दिल्लीनिफ्राय फैदों ओंखाम मोनजायाखै दुगैनो मोनाखै नै दा अखा बारदों नाय गाइसमोन नै आयौ अखाया नायलाय गाइसमोन नाय अखा बारहुंखा बारदों नै गाइसमोन कारेन्टबो गैबावासो नै आब'आ दाबो दुगैनो मोनाखै औ नोंबो देखायदो नै बे आं मिथिबाय दा हो न'आव सफैनानै ओंखाम जाखांबाय ओंखाम जाबाय थाइजौ जाबाय मम' लाबोदोंमोन जायासै आं उन्दैफ्रा जाखांबाय
남이 타방을 간 방에서 네. 캔들은 뭐 임부갑 날 당 마바 당 기비나이든 저 큰아이 요무상 와서 랑바에 비치는 거